खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। गुवाहाटी सोहोरनि गणेशगुरियाव हरखाब गंसे सेलुनाव सिग्रोमनानै सन्देह गोनां देहा फालांगि खालामग्रा आइजोफोरखौ हमबावदों पुलिसआ। बावैसो सान सिगाङावबो पुलिसआ गुवाहाटीयाव देहा फालांगि खालामग्राफोरखौ हमनो हादोंमोन आरो बेनि उनाव दायो गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों संदाननायनि गेजेरजों आरोबाव फिन हमनो हाबावदों। बायजोआव हटेल लज हमस्टे स्पा सेलुननि मुं थायो, नाथाय इसिङाव सोलियो गुबुन खामानि। मिथिनो हानाय बादिब्ला पुलिसआ गंसे गणेशगुरिनि लुक्स इउनिसेक्स हेयार एन्ड स्पा बिउटि पार्लाराव देहा फालांगि खालामग्रा 3 सिख्ला, सासे आइजो आरो 2 हौवा सुबुंफोरखौ खानो हायो आरो बिसोरनिफ्राय सिग्रोमनाय समाव गोबां मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हायो। पुलिसआ हादोरनि गोबां गुबुन गुबुन रायजोआव थाद'नाय गैयै रोजा अखा हानायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों, जेरै दिल्ली, उत्तराखन्ड, हिमाचलनिफ्राय लानानै बिहार आरो यूपीआव दैबाना लोमसावनायनि जाहोनाव सुबुंफोरा जिउ खहा जानांदों आरो हाजो ओनसोलाव थानाय सुबुंफोराबो हा गिसिखानायनि जाहोनाव गोबां खहा जादों। बेफोर जायगायाव बोथोर बिगियान बिफाना आरोबाव अखा हानायनि सांग्रांथि रादाब फोसावनायजों लोगोसेनो रोजा अखा हानायजों लोगोसे बारजों लोगोसे सारअन्थाइ फैगोननिबो सांग्रांथि होदों। गुवाहाटीयाव नखल रांजों लोगोसे मणिपुरनि 2 सुबुङा हमजादों। गुवाहाटी पुलिसआ गासै 18,000 नखल रांखौ बिसोरनिफ्राय बोखांनो हायो। मणिपुरनि 2 सुबुंखौ गुवाहाटी पुलिस जुनिया इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै थांनाय 10 आगस्तआव खादों। सानजा गुवाहाटी पुलिस जिल्लानि मोनसे हानजाया बेहरबारियाव अडि श'रुमनि साखाथियाव मोनसे उन्डाइ 120 गारिखौ सन्देहआव सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायाव गारिजों लोगोसे गंनै मबाइल आरो गां 36,500 रांनि नखल रांफोरखौ बोखांनो हायो। पुलिसआ खाजानाय 2 दायनिगिरिखौ मणिपुर रायजोनि थबाल जिल्ला लिलंनि पासिम पांमायु 21 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ इम्फलनि थागिबि सामुरेल टपं प्रसान्त राभा 25 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। पुलिसआ मिथिहोबावनाय बादिब्ला बे 2 सुबुङा नयडा आरो दिल्लीनिफ्राय नखल रांफोरखौ गुवाहाटीयाव सोलायनो थाखाय लाबोदोंमोन। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बिसोरो नंखाय रां राननायाव लोब्बा थानाय मोनसे गिदिर नेटवर्कनि बाहागोमोन। कारेन्ट शट जानानै सासे सुबुंनि जिउ खहा। कारेन्टनि खामानि मावबाय थानाय समावनो हरखाब कारेन्ट थानाय थारा गोग्लैनायनि जाहोनाव कारेन्ट शट नांनानै जायगायावनो जिउ खहा जायो। सासे सुबुङा जिउ खहा जानाय सुबुंखौ 43 बोसोर बैसोनि दीपक शइकिया होननानै मिथिनो मोननाय जादों। नाजिरानि मीनाचिगायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। काछारनि काटिगड़ायाव पुलिसआ निसा फेग्रा मुवा कफ सिराप गोबां बथलफोरखौ बोखांनो हादों आरो 2 सुबुंखौ खानो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटीनिफ्राय मिजोराम फारसे थांबाय थानाय गंसे गारिखौ सन्देहआव सिग्रोमनानै गासै फेग्रा मुवा 8,400 कफ सिराप बथलफोरखौ बोखांनो हायो। पुलिसआ बे बोखांनो हानाय कफ सिरापनि बेसेनखौ गासै 50 लाख रांनि जागोनखौ मिथिहोदों। बेनि अनगायैबो नुमलीगड़ावबो सासे सुबुंजों लोगोसे ड्राग्स बोखांनो हादों। खाजानाय सुबुंखौ बाबुगड़ आरो बिखौ रबं ओनसोलनि होननानै सिनायथिनो हादों। डिब्रुगड़नि महनाघाटआव गिख्रंथाव जाब्रबथाय। ब्रह्मपुत्र दैमायाव गंसे ना सारनो थांग्रा नावआ दै हाबनानै गोदोलांदोंमोन। बे गोदोलांनाय नावआव गासै ना सारग्रा 5 सुबुंफोरा दङमोन, नाथाय खुनुरोखोमै जायगानि सुबुंफोरनि मददजों बे गिख्रंथाव जाब्रबथायनिफ्राय रैखा खालामनो हायो। नंखाय आइडि केलेंकारियाव कलकातायाव साइबार दायनिगिरिनि मास्टार माइन्डखौ आसाम पुलिसआ एरेस्ट खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे साइबार दायनिगिरिया नंखाय आधार कार्ड, फन नाम्बार बाहायनानै सिखावै लन लानो थाखाय बानायनाय दायनिगिरि शरीफुल इस्लामखौ आसाम पुलिसआ हमनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे खाजानाय दायनिगिरिखौ आसामनि मरिगाव जिल्लानि बासिन्दा इस्लामे मरिगाव जिल्लानि साइबार दायनिगिरि मास्टारमाइन्ड होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे नंखाय आधार कार्ड आरो फन नाम्बारखौ गुबुन गुबुन बेंकआव 1 कौटि लन लानो थाखाय सिखावै बानायदोंमोन। पुलिसआ बे साइबार दायनिगिरि शरीफुल इस्लामखौ कलकातानि निउ मार्केट थाना ओनसोलाव हमनो हायो आरो बिनि हेंथायै आसामनि मरिगाव जिल्लानि गुबुन गुबुन थानायाव 4 गसर थिसननाय जाबाय। बावखुंग्रि बियाबनि सिङाव मैयानि सानाव सा 200 फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों रांनि अनसुंथाइ रानदों बिटिआर सोरखारा। 30 नं कक्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिनि नुजाथिनायाव बे रांनि अनसुंथाइखौ गथायनानै होनाय जायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।